आं जाजोब माबाय सोरमोन स्प्रे लांफैनो हेलौ सुमन बर' हेलौ हाय सानसुनि फैसा हेलौ मानो माबा मा खालामदो जिरायना दोङो होनलाय बैसागुफोरा मारै बैसागुफोराथ' गावबागाव बैसागु थागोन होनलाय आंहासो एसे बेमारि होनलाय आंहा मोसानो हाया होनलाय ओइ मा लोङाबो मायाबो थाबाय थायोलै दानो गग' लोंजोबनो हागोन आङो सुमन बर'निया माबोरै बैसागुनि खबरा माबोरै सुमन बर'निया बैसागु मागियाखै नामा ओहो बैसागु मागिया बेमार जादों भिडिअ क्लियार जायाखै नुजाथ'वाखै आं क्लियार बेमारि नालाय सुमननिया माबोरै खबर आरो सानसुमैनिया बैसागु आंनाबो गैया दे मानो गैया सुमन लाइक होना होदो दे बैसागु बोथोरनि होनलाय रायलायनो रोङा आङो ओरैनो फैबाय मा जाखो मा बेमारि जाखो बेमारखौ खोन्थानो हाया दोनलाय बेमारि खोन्था
Saya साथामानि दङ सासेया नायखोमाबो दं नायखोमाग्रा सोर जाखो दा बर'नि फोरबोखौ फालिनो फैनांगौ सेंग्रा मानसिफोरालाय बैसागु बोथोर माबायो मा नखल नखल लानो फैब्रा नै आरो नुनायावबो मिथिया नुदों नेटानो गैया आं बायोलै इदिबा गरम बोथोरा गरम बोथोर नांगौमोन नांनो होनना गाखोबाय थानाया दा थानो हायाखै नामा गरममोन ओंखाम जाबाय नामा जायाखै मा फैलायबाय गियान नुवाखै दानो फैबाय अबेयाव मा मैगं मागिग्रायानो ओरैनो जाबाय जाथ्रालै इसोरनिया सुखुथाराखै आं इसोरनि सिबिनायखौबो आंहासो ओंखारनो लुगैसोबाय बेसे बोसोर जाबाय आं मोसानो ओंखारिया हामजोब्बायथ' र' ओमफ्राय जा थांनो लुगैदां बोसोराव खेबसेल' फैलै बेसे बोसोर जाबाय आं मोसानाया बेसेबा गोबाव जाबाय मथा मथि 5 बोसोर जाबाय खोमा सोरनिबा मेसेज फैयाखै हामजोब्बाय ओंखाराखैमोन आं ओमफ्राय दिनैसो ओंखारदों बैसागोनि
Xin lỗi Nguyễn lại. Thấy mình đánh thấy rồi đấy. Ini tuh tahu apa tuh kurang apa sih? Apa dia nak? Masan punya babu sudah begitu. Bila kau kaman monan le. Ibarat kalau disuai sama ada mana? Angkal macam kata kan orang le. Sekarang orang le. Karena lagi misal Halah lang babu saya kau bawa karang. Ni lagi. भाइ फै खांनानै Izin. इखौसो होनदां आङो Fैखांनानै बेलेग जायो र'. Malah nों तासो खबरखौनो लाया माथो नाम्बार थाबाबो मानसियानो जाम्बासो खोमालाय जाम्बासो नङा जाम्बा नङा गोरों होनबाय खबरखौनो लाया माथो रावबानो मानसिया लोमजाना मा जादों गोदलाय Pakai utang kali diktam nama ini pun hasil dapatnya kasih mungkin sana setelah datang nenek mak si kusuran jenjanya lagi dia harus kota Israel. mana kira Nah ya, mas dekat sini. Tapi saya mau benang. taruh bener lah anu mobil kedua Kamu lain pengen coba jangan dede ayo madam ji gautam ji lagi nih mana kan beli mana kan ini kan hasil. roda 1 minute
싫어하는 분담도 시원더니도 Jadi jawabannya mencari gelap di sana. गोदान माबाफोर थायो आपडेटफ्रा सोलायबाय थायो लाइबानो जायो जेखियानो जाया सोरनिबा फैयाखै आरो 18 मिनिट जाबाय आधा घन्टा थागोन दे सोरनिबा फैयाखैलै गोलाव गोलाव लिरदो खोमा नोंनि उन्दो Ang selidik pikiran. ओंखारजोब्बाय नोंबो ओंखारबाय ओंखारबाय आधा घन्टा थान र' दा दसे आफारसासो जारो गुसु गुसु गोलाव बुंबानो हामगौमोन खोमा हाबोना थान्दा रोजा नङाबा Pakai yang berubah si kun mabayana pakai yang berubah इयुनदि मा गरम थान्दा फै ada 9 menit dulu 9 menit dulu
sekarang ini. Sus orientasi. Berisina. Kelak nih. Ikut dengan 자냐 자냐 시간 마음에 드는데 지금 내 기자 때문에 이거나 진심으로서 내 기회를 빼내. 이 시간 이거나 지나면 못하지 이 그래서 실수보다 그래서 그래야지. bukan selang pas baik masukin aja Masuk. Malah tingkarin kayak. nangkung karena terima langsung karena itu angkarban gilar Ngasih tingkaran kayak. Mas berarti bodoh menggilar nak. jadi Fatmin untuk nangkar situ belum dulang aku pen lah babu gurum roli yeşil lo kayak ro Kesinan kayak ini ori partnya tangannya jerokan namanya. Saya 실린 그야 막이야 해야 돼 실리는 거 너와니 실린 게 아래 이거로 막 그거 비슷다 우다이 팅이 팅이 우리 낭바이 사투리 분할 앞에 Nanti kebatar kebetulan bagus saya. Saya. isi kebakal makan nih persiapan siapa mau sinar Buang ini di sini nggak bisa lagi. Awalnya playbook ini begitu. mitar sistem sih Kontan. tuh ya kan setahun mau kontan juga ya terada Cuma belum sih 콤바니 시고 근 아직 내가 잘 표시 않니 아수지르는 틀레 빠글래당
Pengen dose lawas sanggup nama Eh, lu. lana. Ken lana. Pokok saya. Aku Gisip ya. awal ini kan mulai Hmm? isi lahan. Terus wakangnya. Wakangnya itu. Arab reporter sun fite hello nda. Hai. Fैसाखौ होननाय जासि ओंखारखायो इदिनो बुंनानै थांखाबाय दा सैथानथार सैथान बारान्दा बासिनो होयो नामा इयाव इयाव बानांगोन आंलाय ओजोंआ बाहेरायाव नंदों तात इखौनो होनायाखै डाइलग मारदिजों साला डाइलगाबा गिदिर गिदिर डाइलगाबा गिदिर गिदिर होनोबो हाया खाबसिसिनिखौनो होनो हायाखै दा ओंखानोसै आं नायनांसिगोनलाय थैजोबनायाखै आं गेरेन्टिखा इयो दुं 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 दान